Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे CD Production YouTube चेनेलाव बरायनानै लाग्रोबावबाय। माने जों दिनैहाय बुरैजांजों एकदमबारे बागानाव थांनो नागिरदों। न'निफ्रायहाय 1 किल'मिटारसो गोजानाव। बुरैया बिराद थांनो गिबायनै। लामायाबो ओरैबायदि नै बेजों उरसिलांनांगोन। आलिनो फाथोबारि गोजा एकदमबारे। थांदों आं थांलालै। दाबो माइयां गायनाय जाथ'वाखै जों बागानाव थांगोन आरो दायो नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि ब्लगखौहाय दिनैनि ब्लगखौ नै उनथिंजाय बुरै दं नै गिनायानो लाजाला फैल' दे आंनि उन फै एकदमबारे फाथोबारि गोजा नै आलिसो थांनो ओंखारदों जों बागान बिराद गोबाव जाबाय नायिया 3 माससो जाबाय माबायदि जानानै दं हाग्रा दुदों ना मादों थालिरफोर मोननानै दं नामा नायस्रांलाबायनो नागिरदों बा नायलांबाय था लोगोफोर एकदमबारे फाथो नै बेहाय लांदां दंमोन नै बेनिफ्राय आरो फाथो ओइ खय बिगा माने गासिन दुब्लियानो टटेल बिराद गोबांनि आरो बेबो नै बेयावल' एसे माबा दंमोन नै दाबो गायबावाखै बेबो लांदां दंमोन खालि फाथोबारि आरो बेजोंहाय फाथो फोनो हायोबा बिराद आयबो दङ फाथोनि उनावहाय माबा माइ गायनो हायो नै दासो गायहांजेनदों कफिया र' खाथियाव देखायनो होबाय नै लोगोफोर जा हाखिनि लांदां दं बेखौ गायहांजेनबाय आरो नै बै आरो फाथो नै उनाव दं मेमा दुब्लि थाबायनानैसो बागान दाबसेखौ मोनहैयोलै लोगोफोर एकदमबारे न'आ थाबाय ओइथिंजाय सिखा खंखाइ लालायदों नै बस्था लादों माबा थालिरफोर गोमोन मोननोला लाबोनो मेंबायबो नै आंना बुरैया एकदमबारे नै माथावरि गोजौआव गाखोबाय आरो जों फाथो बारि गोजालै नै लोगोफोर फाथोनि खेथि गोजा दुब्लिया दा बेखौ दानखांसो माइ गायगोन ओरैबायदि दोमै बे सिं फैजोब्बाय जों फाइनालि मोनफैबाय नै आं लोगोफोर बागानाव नैबे गोदान गायनायनि दाख्लैहाय जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ नायनायाव नुदों जानो हागौ नैबे गोदान गायनायनि आरो ओइथिंजायसो फुरानाया ओइथिंजाय बेयावबो फाथो गोजालै नैबे जोंहाना माबामा आरो दैयानो ओइथिंसो गिदिंनानै लाबोनांगौ जासैमोन गोजौमोन हायाखौनो गयखौनो गायगोरबाय नैथिंबो नैबेथिं नैबेबो जोंनि दुब्लियानो गासिन दस्रा मानसि गायदों आरो एकदमबारे बाखि थिखा होदों जोंनाव बिगायाव महनथाम एकदमबारे नै मालाय माबा फोजोबथारदों फाथो नै बैयो थालिर माबामोन ओंख्रि जाग्रामोन नै बैयो मैखुना सोरबा लांबायलै ओंख्रि जानो गैला नै बै ओंखारदों नै आरोबाव नैबे सिङाव हामोसो ओरैथिंना हाग्राजोंनो दुग्लोबजोब्बाय नै गैला र' नै लोगोफोर दायो बागानाव हाबजेनबाय आं ओरैथिंना नै देग्लायजों 2 बोसोर जाबाय नै बेयो 2 बोसोरसो आरो नै बिसोर नै बे चक्लेट बिफांमोन एकदमबारे हाग्राजोंनो दुग्लोबनानै थाजोबजाबाय बिराद खामानि दं साफा खालामनांगौआ बाबा फैया गोबावथारसैमोन ना मास मोनथामसो जाबायमोन थालिरफ्राबो नै दं बिराद दं थालिर नै दङ थालिर एकदमबारे साफा थालिर गोजा नै ओरै मैखुन दांख्लाय होनांगौ गब्ल'नायनि गाहायावनो थालिरना एकदमबारे नैबेखौहाय दानस'ना होनोसै आं नैबे मैखुनखौ बेखौहाय दानस'ना होनो गब्ल'नायनि नैबे जेन' फिथाइया गिदिर जायो नै एसेनि सायाव दानस'ना होनांगौ आरो नै बे गुदिद्रायाव दानस'योबा नैबे ओरै सेवलांनानै फिथाइयाबो सेवलांनो चान्स थायो आरो माने बिदियाव दानस'दो
आरामसे होमबा गब्ल'हैनोसै आरो बेयाव माबा बोनाया हासार बोनाया दा दानस'नि आं नै नायदो लोगोफोर जाबाय नै होमबा बै फिथाइया बिराद गिदिर गिदिर गब्ल'नोसै दङ हनै बिरादनो दानस'नांगौ बाब बेखौ एसे फोसाबस्रांलांनोसै दंफां गिदिर गिदिरखौ दानस्रांनोसै एसे गोराफोर रानाय दंब्ला लांनोसै जाबायलै नै 2 बोसोरावनो खिन्थु मदद जाखांबोजोब्बाय नै दान्दिसे अफ केमेरा बिराद हाग्रा एवबाय आं लोगोफोर गोलोमजोब्बाय नै ओमफ्रायहाय नै बेखौ ग्रोब लोगो मोनफैनानै नै थालिर बायग्रबनानै दं आरो एकदमबारे गिदिर गिदिर नै बेखौ बायग्रबनाय नुनानै दान्दिसे रेस्ट लानानै नोंथांमोनजों दान्दिसे रायज्लायनोसै साननानै दोनथ'बाय आं एवनायखौहाय हैनो हरैबो मोननानै दंदां नुहुरदां लांथ्र'नोसो हानाय नङा बे चक्लेट बिफां नै बेखौबो दुग्लुबबावबायमोन एवबाय आं एकदमबारे माबा जाबाय नै माबाया बिलाइया एम्फौ जाबाय बिराद गरम बुरैया बैयाव जिरायनानै दं नानाव रुवादखौनो गियोना फैदेराखिसै लान्दां जिरायनानै थागोन नै ओरैथिंनि बागाना माबायाव रानिं जाबाय 6 बोसोराव रानिं जाबाय आरो अब्ला नै ओरैथिंजायना 6 बोसोर रानिं आरो बिसोरो 6 बोसोर माने 5 बोसोर बिदिनो 3 मास इन्डिया 5 बोसोर 3 मास रानिं आरो ओरैथिंजायना गिदिर गोजासै नै लोगोफोर नै बेबो मोनफ्रुजोबनानै दाउसिन जालायलायबाय बेखौ दानना लांनांगौसै जाथोंसै मानसि गायनायखौ जालालाय बहाथो गायनानै जारोङा दाउसिनफ्रालाय ना नै मोनफ्रुजोब्बाय दे लोगोफोर बेफोरनोसै 5 बोसोर 3 मास माने 6 बोसोर रानिं माखासेया फिसा गायसनदेरनाङैनि नै बेफोरलाय गय नालाय बिदिनो जाहैबाय थैब्र'ना होयो बिसिनोसै आरो गायजेननायनिफ्राय थानाया नै बिसिनोसै ओरै दङ बिराद गोजान आरो बेजों खायबा लोगोफोर बोख्लायनोसै आं सिङावसो थाजोबबाय गोरोंना नै लोगोफोर बेबो बायग्रबलायनानै मोनगुलायनानै सेवजोब्बाय गैला नै गैला साफा सेवजोब्बाय बिराद लस नै फाइनालि मैखुन ओंख्रि जाग्राया नै मोनसे दङ गिदिरनो दानस'ना लांनोसै दा भाजा जाहैनो दाख्लिबो जादोंमोन मोनसे न' खाथिनिखौ ओरैबायदि गोखामोन थालिर माबामोन ओंख्रि जाग्रा थालिर दाउखानिमोन आरो दाख्लिना बोरै जाखो जाबाय थाखायो ओमफ्राय दाख्लिना जि गोखा गाहरजोबनांबाय ओंख्रिखौनो बेबा माबायदि जायो बे जोंनिथिंजाय मुनुआबो होनो ओमफ्राय मोनसोरबो होनो आरो नै लोगोफोर नै लोगोफोर थालिर मैखुन हाननिलाया सिखाखौनो खाबाय आं सिरिबायलै नै हाब लोगोफोर नै मोसौ खाखोमाबावोसो बागानाव होसननानै ओमफ्राय बेबायदिया मोसौ माबाबाथाय दिबर फांफांमान बोबाथाय थम बानबायखायो ओमफ्राय
सोरलै बेबायदि सोखोमानानै खाखोमायो हेस ओरै चक्लेट बिफां दं नै बावनो नै हे दुल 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 जालायदों सिफायला सेसखामोन सेसलै बोरै बोरै सोखोमानानै खायोलै नायफैयाबाथाय बिदिनो नै नै बे चक्लेट बिफाङा नै नैबे बुरै गायनायनि माने हाग्राजों माबाजोब्बाय दुफुजोब्बाय एवना होनांगोनसो र' एवना होनो दासो साफानबाय नै दुब्लुजोबथारबायमोन बेबायदि हाग्रा एवबाय आं लोगोफोर अफ केमेरायावहाय नै बेखौ मोनबाय दायो थालिर मैखुन एवनानै जाहैनोसै बेखौ मोननै मोनसे गिदिर ओइ नै मेमा लिंहरगासिनो र' बेखौ हैनि आं नै सासे लामायाव थागासिनो बाबाय खोमा सियाय गुलायबाय लांफै या ओरैबायदि बाबायनो मेमा थानो लिंथाबबायगासिनोमोन आंखौहाय आं बुंदों बैयाव र' एसे दखरसे दंबाव मानखोनाय बेखौ दानस्रोनि ओमफ्राय थालिर दानना लांनांगौ बेखौ दानना लांनायसै होनना र' थाथ' बेखौ 5 मिनिट होनना बुंदों आदै गोलोमजोब्बाय लोगोफोर नै दायो थालिरखौबो दानखांबाय बरायाव सोनानै फाफ्लियाव होना लांनोसै आं बिराद गोलोमबाय लोगोफोर हाग्राबो एवदेरबाय गाबोनफोर फोसाबफैनोसैलाय एकदमबारे फ्रेश जाहैनोसै दुगैनोसै दायो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबाफोर भिडिअखौ नायनानै दासिमबो साबस्क्राइब खालामाखैला साबस्क्राइब खालामना हरदो अननानै सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला बाय बाय ना लोगोफोर गोलोमबाय आं बिरादनो बाय बाय